आच्छा जोंहा प्रग्रामखौ एसे सोलाय सोल' खालामदों दानिखौ मेथाइ खननायनि सिगां केबोल बसुमतारी आरो बिथांनि लोगोनि मोसानायखौ आगोल होग्रोनो नागिरबाय दा बिथांमोनखौ मोसाफैग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव जोंहा सुजुथाय बिथाङा मेथाइ खनगोन आरो बिथांखौ थियारि थानो थाखाय खावलायनाय जाबाय
एबेननिसिम साबायखर बावबाय दा जोंहा माबा नुहुरदों सानै आच्छा मोनसे गोजोनथाव रादाब फैबाय एबेन बसुमतारीनिसिम क'क्राझारनिफ्राय फैनाय जोंनि बर' रेबग्रा जुथुमनि बिबानगिरिमोन मानगोनां भार्जिन जेकबा मुसाहारि आरो बिथांनि लोगो मीरा ब्रह्म बिथांमोनहा सानैजों एबेननि मुङाव 300 रां बान्था बिसिम आवगायना होदों बेनिखायनो एबेन बसुमतारीखौ लांफैनो थाखाय खावलायबाय आच्छा दा जोंहा दहायनो फोसावखानाय बादि देंखोगिरि सफैनानै दङ बिथांखौ गावनि मेथाइखौ खननानै जोंनि बाहागो लाग्रा आरो दैदेनगिरि बिथांमोननो खोनासंहोना खावलायनाय जाबाय Itu di mana bu? Itu di mana bu? Halo.